खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। आसामाव सासे 52 बोसोर बैसोनि सुबुंनाव कर'ना भाइरासनि पजिटिभ रिजाल्ट मोननाय जादों। औ नंगौ, आसामाव गिबिसिन कर'ना भाइरासनि पजिटिभ पेसेन्ट मोननाय जाबाय। दा बे सुबुङा सिलचर मेडिकेल कलेज होननाय मोनसे हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लागासिनो दं आरो दा बे पेसेन्टआ मोजाङैनो दं। बिथां हेमन्त बिश्व शर्माया बे खोथाखौ रोखा रोखा लिरना होदों। औ नंगौ, आसामाव गिबिसिन बे गिलु बालु भाइरासखौ पजिटिभ रिजाल्ट मोननाय जाबाय। जोबोर गिनो गोनां खोथा जोंनि बे आसामाव। बे खोथाया दिनैनिनो खोथा। दानि बावैसो बे रिजाल्टखौ मोननाय जादों। दाखालि बावै बाक्सा डिस्ट्रिक्टआव सासे पजिटिभ मोननाय जादों होन्दोंमोन ना, बे बाक्सा डिस्ट्रिक्टनिया नंखायसोमोन। बेखौ पजिटिभ मोननाय जायाखै। बेखौ सासपेक्टसो खालामदोंमोन एबा सन्देहसो खालामदोंमोन। नाथाय बै बाक्सा डिस्ट्रिक्टनि गरेस्वरनिखौ पजिटिभ रिजाल्ट मोननाय जायाखै। नाथाय एबारनिया सन्देह नङा एबा सासपेक्ट नङा, एबारनिया थारैनो पजिटिभ रिजाल्ट मोननाय जाबाय। बे पजिटिभ मोननाय सुबुङा 52 बोसोर बैसोनि। गिनांगौ जाबाय जोंनि बे आसामावबो। आरोबाव बन्द फोसावगोन जानो हानाय। 21 दिननि थाखाय बन्द होखाबायमोन, आरोबाव बन्द होबावगोन होननानै खौरां मोननाय जादों। नाथाय बे खौराङा नंमारगौना नंमारा बेखौ मोजाङै थि मिथिनाय जायाखै। जानोबो हागौ, मानो होनोब्ला जोंनि बे आसामावबो बे भाइरासआ सफैबाय। काछार डिस्ट्रिक्टनि सिलचर मेडिकेल कलेजाव बे 52 बोसोर बैसोनि सुबुंखौ ट्रिटमेन्ट होगासिनो दं। लोगोसे हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंनाय बायदिब्ला बे पेसेन्टआ मोजाङैनो दं। दा जियानो जादोला नोंथांमोना गाव गावनि जिउखौ गाव गावनो रैखा खालामनांगोन आरो रैखा खालामनो थाखाय गाव गावनि न'आवनो एरसोनानै थानांगोन। बेनो मोनसे जोबोर गिदिर रैखा। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।